Hello friends, welcome back to my YouTube channel. Iनिफ्राय दिनै सरस्वती फुजानि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरोना लोगोफोर। इनिफ्राय नै जों दा थांगासिनो आरो दहाय डिपार्टमेन्टाव एसे खामानि मावनानै फैबाय। इनिफ्राय दा ओंखारनानै थांबाय। ओमफ्राय फुजायाबो स्टार्टसो जाबावबाय खोमादां। जोंखौ नेयासै आरो फैगासिनो लोगोफ्राबो। एको बानायखांबाय नै लोगोफोर। ओमफ्राय ओरैबो दङ सेन्देल गानदोंना थाङो आं सेन्देल खुनो बाबाय। दा खोन्थानोसै चलो जाएगा अभी लांदे नै लोगोफोर जोंहा दा देलायनो थांसिगोन आरो सरस्वती फुजानि नै सासे देलायना होखाबाय नै सासेया। ओमफ्राय रंग'लि बानायनो आखाइ लेथ्रा जाजोब्बाय जोंहा दुगैखांखानायसो सोराम लागताय रे आंखौ दे बिबार आया ब्लगार मा मोननै थुबा ओइ आं खैथा दं इयाव आनो मोनसे बे गाजाबाय वो ब्लॉगर है ना, वो वीडियो बनाने बोला है। वो बीरबाई का वो वाला वो मैम को सिर्फ प्रसाद दे हल्ले आं ओरैजाय लाहरो मानसिफोरखौ। लगे कि हाँ पता नहीं है। मैं गया जाइए सर, बैठ जाइए। नै लोगोफोर मा होनो जोंना डिपार्टमेन्टाव जानाय लोंनाय गासिबो जोबजोब्बाय आरोना गासिबो थांजोब्बाय। ओमफ्राय दा जोंहाबो थांसै नालाय दिनै थांसिगोन अबा बेरायहैनोसै र'। Hi guys, welcome back to my YouTube, not my Deepa's YouTube channel. So today it's Saraswati Puja in Bodoland University, and oh my god, people are actually studying with me. There's Daugafu. Say hi. And the YouTube. क्या बोलते हैं उसको? YouTube channel का मालिक. पैसा मांगना चाहिए इससे. And इधर है लिथमा. Hello bro. इधर देखो। Say something. कुछ नहीं बोलेगा कुछ तो बोल। Anyways, थोड़ा शर्मा रहा है।
So over here, the main Saraswati Puja is taking place there, as you can see. And I'm vlogging for another person. It's not my vlog though. And ये मुझे रखने के लिए बोल रहा है. He doesn't want me to vlog because I'm a bad vlogger. Bad vlogger? Is it? Thank you. Excuse me, take your phone. Camera quality अच्छा है ना इसका? इसका ने फोन ने मजा करनी बाबा. Back camera मजा ना. मजा. बेनिफ्राय दिनै लामायाव जाबायदि भिर खानानै फुजानि मालाय बेरायसोगारदों बेनिफ्राय जोंहाबो थांनो ओंखारदों आरो अबेबा अबेबा बेरायहैनो नागिरदों नोंसोरखौ देखायनो नै बिसोरबो ओमफ्राय माखासेया बाइकजों थांग्रोबाय जोंहा दा थांगोन जोंहा बेरायनो थांनो नागिरदों सारास्वती जोब्बा डिपार्टमेन्टआवहाय दा बाहेरायाव सिखाबाय गायनांगौ थांनो जाहैदों मिथिबा ओमफ्राय बिदिनो एसे खाथि खालायावनो थांलाबायनोसै आरोना थिथागुरि थांनो सानदों ओमफ्य अबेयाव लकेसनखौ दानो खोन्थाथ'ला दा थांनानै नायहैदो डाइरेक्टनो ओमफ्राय नायलांबाय थादो नङा नायलांबाय थाङा दे नङाबा लांथारामोन बोराबबाय थानायखाय लांफानो ओंखारबाय गावनि फैसासो होनांगोन खोमा उनाव ओमफ्राय थिग गैया होनांगोनदांसो बैथिं बारनाय खोमालाय नैबाव बेरायथ'ला बेरायखांबाय आगोलाव बैनि मानसिफोरनिफ्राय बेसे बुरजा गिरानो मा खोन्थानि ओरैलाय ना मानसिफ्रा बिराद बुरजा ओइ आगोलथिं स्ट्रबेरि दिनैसो फार्स्ट जाजेनगोन आरो आं नै स्ट्रबेरि बागानाव फैदों नै नै मानसिफ्राबो फैग्राफ्रा नो नो नों मिथियाखै आंखौ ब्लगनि थाखाय भिडिअ लादों होननानै नङा नों मिथियाखैनो आं मिथिया Dina nih kunai kasih nih sade. ये बीमारी है साथ में बोला ना प्रोटीन भाई Bisa kayak mau ngantar dong Ang bisa aku sama mau nih baju mendeng. Nih, cengiau logo saja jumka dong karena. Kemudian enggak saya begini. Logo saya mana? Nah itu, mungkin kita halal sih nih gak usah jeng. Ayo halal sang. Saya. Ini dah siapa hunu? Dah besar nih sini ya tangsoi. Nih jasulia dah besar kanga. Sakang deh. Ma. Nơi thằng lắm, thằng lắm. Thằng lắm. Ang ilang karuan, udah. End guys. Naik dulu nggak? Nah, biarin video mabel strawberry bagan now. Zengko berry bagan henan, thong ada laba deh, bayi cinemen. Usmai zeng cilos dong, bayi cinemen. Emra.